खुलुमबाय। गलाघाट जिल्लानि सिसुपानी ओनसोलनि सांखाथि गामिनि मानगोनां उपेन नार्जारी आरो अनु नार्जारीनि फिसाज्ला नवजित नार्जारीया जितु सोलिबाय थानाय सीजन 5 नि जीटीवीआव डांस इंडिया डांसआव टप 10 आव मोनहैबाय आरो बे टप 10 आव मोनहैनायखाय दा मा जाहैबाय सिस्टेमाव भटिं सिस्टेमाव फैबाय। बेनिखायनो आं खावलायो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गं 22 जिल्लानि साफ्रोमबो आफादगिरि नेहाथारि आरो गासैबो दैदेनगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ आं खावलायो जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ मोनफ्रोमबो आफादा रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायनानै बिथांनि नामाव भट होनानै बिथांखौ देरहासार खालामना लाबोनो हायो आरो बिथाङा देरहासार जायोबा बिथांनिल' नाम नङा बिथांनि न'खरनि नामजों लोगोसे गामिनि ओनसोलनि लोगोसे जोंनि माहारिनि मोनसे गेदेर नाम बियो आरो जोंनि जितु माहारियारि हारिमु बेखौ विश्व दरबाराव जोंहा प्रतिष्ठा खालामनायाव एसे सहज जायो। बे खेत्रआव आं बेनिखायनो गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायदों जे 21 मे शनिबारनि मोनाबिलिनि 9 बाजिनिफ्राय भटिं सिस्टेमा जागोन आरो बे समबारखालिनि फुंनि 9 बाजिसिम सोलिबाय थागोन बे भटिंआ। बेनिखायनो एदिनखालि गासैबो रायजो राजाफोरखौ बर'ल' नङा गुबुन गुबुन हारि माहारियारि जेसेबांनाखि रायजोफोर दङ आं बिथांमोनखौबो गुरै खावलायदों जे बिथांखौ भट होनानै देरहासार खालामना लाबोनांगौ। बिथांनि नम्बरानो जाहैबाय भट होनांगौ नम्बरानो जाहैबाय 9152915246 बे नम्बराव मिस कल होनानै जाहाथे बिथांखौ देरहासार खालामनानै लाबोनो हायो जोङो। बेनि थाखाय आङो गासै रायजो राजानिसिम आं खौसेथि बर' सुबुं आफादै जानानै गुरै खावलायनाय थाबाय।